Hello everyone, बयनिसिमबो गुड मर्निं टू ऑल। स' लोगोफोर आङो फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावबाय। दिनै नैबे टयटा एप्लिकेशन्सखौ लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावदों। थ' जोबोद मोजां एप्लिकेशनाहाय मोजां बिराद फास्ट आरोना। थ' बर्तमान गोदान नालाय बेबायदि सोलिनायखौ नुनो मोन्दों आरो मार्केटावहाय। थ' लोगोफोर जोङो बेवहाय बेबायदिनो इनभेस्ट खालामालाबानो रेफार खालामनानै कइन्सफोर आर्निं खालामनो हायो। बेबायदिनो पार रेफार सासे मोनसे रेफारावहाय जोङो बेवहाय बेबायदिनो 50 रुपिस जोङो बेबायदि कइन्सफोर आर्निं खालामनो हायो। थ' मोनसे आइडि बानायबानो मोनसे आइडियावनो माने 50 रुपिस जोङो बेबायदि कइन्स लानो हायो आरोना। थ' जोङो बेवहाय VIP मोनो, रिसार्च मोनो, उइड्र मोनो, बेबायदिनो ग्रुप मोनो आरो एबाउट आस मोनो, टेलिग्राम मोनो। थ' बेबायदिनो आरो जोङो एप्लिकेशन्सखौ माबोरै डाउनलड खालामगोन होननानै बुङोब्ला जोङो बे गाहायाव मोनथाम अपसन नुनो मोनो, टयटा, हम आरो माइन। थ' बे माइनाव क्लिक खालामबाय, जोङो बे खनायावहाय एप्स नुनो मोनखायो नैबेयाव। थ' बे एप्सआवहाय थुनानै जोङो बेखौ डाउनलड खालामनानै लानो हायो आरोना। थ' बेबायदिनो मोजां। थ' उइड्र अपसन दङ, जोङो बेवहाय उइड्रआव थांनांगोन, हमआव थांबाय। थ' बेबायदिनो उइड्रआव फैबाय, उइड्रखौ जोङो बेवहाय बेहाय बेंक कार्डखौ होनांगोन। बेबायदिनो ना एकाउन्ट नाम्बार आरो बिनिफ्राय कार्ड हल्डार, बिनिफ्राय बेंक नेम, बिनिफ्राय IFC कड। थ' जोङो बेखिनिखौ बेहाय होनांगोन। बिनिफ्राय जोङो बेहाय कनफार्म उइड्र खालामनो हायो आरोना। थ' बेबायदिनो जोङो उइड्र खालामनो हागोन। बेवहाय जोङो नुनो मोन्दों गाहायावहाय नै 200निफ्राय मिनिमाम जोङो 200निफ्राय 50,000सिम उइड्र खालामनो हायो आरोना। थ' मोजां। आरो बेनिफ्राय बेबायदिनो टास्कफोर मोनो जोङो बेवहाय दैलि बेबायदिनो टास्कफोरखौ जोङो कमप्लिट खालामोब्लाबो बेवहाय बेबायदि रिवार्ड बा कमिसनफोर जोङो मोननो हायो आरोना। थ' बेबायदिनो बेवहाय आर्निं खालामनो हायो। निस्सय नोंथांमोना नायनानै लायोब्ला बुजिनो हागोन, जेबो गैया बेवहाय। थ' बयबो मिथिखायोना। थ' बेबायदिनो जोङो बेवहाय आर्निं खालामनो हायो आरो। गोदान एप्स, बिराद माने स्मुथ, दा इउज खालामनानै मोजां नाङो आरो। जियानो हक, बिदिब्ला लोगोफोर जोङो बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआव थांनि। जोङो बेवहाय नै 495 जोङो जुदि इनभेस्ट खालामोब्ला थ' 70 डेज जोंनो बेवहाय देखायदों। दैलि जोङो 200 थाइबा करि बेवहाय आर्निं खालामनो हायो। आरो बेबायदिनो बेवहाय जोङो 1900 इनभेस्ट खालामोब्ला जोङो बेवहाय 868 पार डे जोङो मोननो हायो आरोना। बेवहाय 70 डेज होदों बेवहाय भेलिडिटिखौ, नाथाय 70 डेज थागोन ना थाया बेखौ जोङो मिथिया। बियो बेसेबां दिन थायो बेखौ रावबो बुंनो हाया, नाथाय बर्तमान सोलिगासिनो आरोना। गोसोब्ला इनभेस्ट खालामनो हायो। थ' जायफोरा गोसो गैया इनभेस्ट खालामाबाबो जेबो नङा आरोना। थ' बेबायदिनो गाहायथिंबो गोबां दङ, गासै 1 2 3 4 5 6टा लेभेल दङ बर्तमान। बिनि उनावहाय आपडेट जागोन जाया बेखौ मिथिया, नाथाय जोङो एथबां हेभिसिम थांनो गोनांथि गैया। थ' जोंनि थाखाय बेस्ट होननानै बुङोब्ला 495 आरो 1900आनो जोंनि थाखाय बेस्ट आरोना। थ' जोङो बेखौहाय चइस खालामनानै लानो हायो माबे मोनसेखौ इनभेस्ट खालामो। थ' बेवहाय इनभेस्ट खालामनानैबो आर्निं खालामनो हायो। आरो बेबायदिनो इनभेस्ट खालामालासिनो जोङो शेयार खालामनानै बा फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामनानै बेवहाय बेबायदिनो जोङो कइन्सफोर आर्निं खालामनो हायो। 50 रुपिस बेबायदि कइन्स जोङो मोनो पार रेफार आरोना। थ' बेबायदिनो बिराद मोजां बेवहाय दा बर्तमान। आरो बेहाय बेबायदिनो हेल्पलाइन नाम्बार मोनगोन आरो बेबायदिनो सार्भिस, बेबायदि टेलिग्राम, बेबायदि आरोना। बेखिनियानो बिराद मोजां। थ' गोसोब्ला नोंथांमोना बेवहायबो इनभेस्ट खालामनो हायो आरोना। थ' आरो गुबुन मोनसे आपडेट्स दंबावो, बेबायदिनो जोङो नैबे केला, थ' जोङो केला एप्लिकेसनावबो थांनो हायो। थ' बेवहायबो आर्निं दङ। बेबायदिनो जोङो एप्सखौहाय आवार एप्सआव डाउनलड खालामनो हायो, इनभेस्ट खालामनो हायो आरोना। थ' बेवहाय जुदि जोङो 587 इनभेस्ट खालामोब्ला 176 मोनगोन। थ' नायनानै लायोब्लानो जाबाय माबेखौ मोजां मोनो ना। थ' आं बिनि सायावहाय बांद्राय बुंनो सानासै, मानो होनब्ला आङो बेनि भिडिअखौ अलरेडि लाबोखाबायमोन। थ' टयटाखौबो लाबोदोंमोन, स' थेवबो टयटाखौ एसे मोजाङै आङो दिन्थिनाय जायाखैमोन, बेनि थाखायनो बेखौहाय आरोबाव फिन खेबसे लाबोबावनाय जादों। लोगोफोर बांद्राय ग्ल' खालामनो सानाखै, आर्निं खालामनो हागोन आरोना जायफोरा इनभेस्ट खालामनो गोसो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। आरो लोगोसे जोंहा
KYO ना थ' KYO आबो सोलिगासिनो दङ बेबायदिनो ट्रेडिं खालामबाय थानो हायो जायफ्रा गोसो इनभेस्ट खालामनो हागोन नै आंनिया माने दासो 1451 बेबायदि दङ ना थ' उइथड्र खालामगोन लासैनो नोंथांमोना गोसोब्ला इनभेस्ट खालामोब्लानो जाबाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन गोजोन्थों बाय